हाय लोगोफोर जोंनि सिख्रि सिख्ला ब्लगाव गासैखौबो खनसे बरायलायबाय बेनिफ्राय जोङो नै लाफा खादोंमोन लाफा खानानै जोङो खावसेखौ फानहरग्रोबाय आरोना बेनिफ्राय नै लाफाया मोजां मोजांथार दिनैसो फार्स्ट टाइम खाफेरदो माने फोनायनिफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम खादो आरोना जोङो बेनिफ्राय दा बेखौबो फाननो नागिरलायबाय मुथानैया सेल जाखांबायानो जोंना लांखांबायानो मुथानै ओमफ्राय दा नै खैथा मुथा दंबावोलै मुथासे मुथानै मुथाथाम मुथाब्रै मुथाबा दंबावो आरोना ओमफ्राय मुथानै जोङो न'आवनो जानो नागिरदो बेनिफ्राय आरो मुथानै फानहरबाय ओमफ्राय सोर लाखिबावो दा मुथा बेसे आग्लायो मुथानैबाथाय मुथानै आग्लायबावगोन खोमा ना मुथानै आग्लायबावगोन ओमफ्राय दा मुथानैखौ सोर लाखियो फानहैलायनोसै जोङो बिखानानै दोनदो आरो सोर लाखियो माने बिखानानै दोनदो ओमफ्राय दा जों बेखौबो फानहैनो नागिरलायबाय ओमफ्राय नायलांबाय थादो जोंनि ब्लगखौ नोंसोरनोबो नांगौबा खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव ओमफ्राय दायो राज फुजाबो नायनो थांनो नागिरदो जोङो ओंखायनो एसे रेडि जानो नागिरदो आरोना दा टाइमा एखन जाथ'वाखै दासो 9ता जादो फुंनि ओंखायनो फुंनि 9तायावनो जोङो माने माबाखाबाय आरो एसे जानायनि रेडि खालामखाबाय बेनिफ्राय नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ दानिया जोङो फुजायाव थांनो ओंखारबाय आरोना रेडि जाबाय आङो बेनिफ्राय आबो सिमां मथे नेबाय दङ ओमफ्राय दा दसे थानानै ओंखारलांनोसै जोङो ओमफ्राय आं रेडि जाखाबाय ओंखायनो आंना दिनै गासिबो ब्लेक आरोना गोसोम गोजा नै ड्रेस माहा खानायखौबो खाथुमदोसो आङो बुरै रखम ओमफ्राय दा जोङो ओंखारलांसै दा न'निफ्राय ओंखारबोबाय आरोना ओमफ्राय थाबायनासो थांलायनांगौ ससे बेसेबा बासाबो जोंना लामाया गाज्रिना ओमफ्राय फैनो हायाखै बासा ओमफ्राय जोङो दा थाबायनानै थांगासिनो ओमफ्राय नै दसे सुना लादों आङो मोखाङाव दा थांगासिनो दं आरोना जोङो नै आबो सिमाबो सुना दांनो नुवाखै नै बेसेबा दावराव नै मानसिफोरा बासाव गाखोबाय जोङो दानिया जोङो थांगासिनो दङ थांबाय दं नै गारि खारबाय गेटखौ मोनबाय जों गेटखौ नै लोगोफोर नायलांदो ओरैबायदि भिर माने सोर फैदो जों मिथियाखैमोनलाय सोरबा गायक फैदोंनो सिंगार हावलियाव ओमफ्राय जों पात्ताखौनो मोनाखै लोगोफोर हावलिनि मन्दिरा जोङो मोनफैबाय आरोना हावलिनि मन्दिराव नायदो खालामना दोनदो नै लोगोफोर कृष्ण भगवाननि राधा आरो कृष्णनि रासलीला नालाय रासफुजा नालाय रासलीलानि मुर्ति बानायना दोनदो नै मोजांथार नुयो आरोना मन्दिर सानिफ्राय नाहरनो हायो आरो खिजानो मानसिफोरा
गिदिरथार हेलौ फैलायबाय गनजोनो बानायदो गनजोनो बानायदो नै बाजारसालियाव हाबफैबाय जोङो दा नै मोजां गस्ला होरि फानदो नै इफोरखैजा जि जोमग्रा ओमफ्राय नै सनारि दखान दं आरो ना ओइ मोदोम फुलग्रा नामा इयो मा नायनो जेनेबा इयाव मोजांथार खांख्राया मोजांथार नै खांख्राया मोजांथार बेसेबा मानसि लोगोफोर मोजां सेन्टार माखानै ओइ बेसे गरैनि दामालाय मोजांथार नै लोगोफोर मा होनो गान्दुवार लानो नागिरबाय जोङो प्राइसआ 100 आरोना 2 पिसाव गांसे लानोसैलै गांनै लानोसै गांसेसो लांबाय आं गांनै लानोसैना लोगोफोर मोजां नुदोंना नै मोजांथार पार्पलखौ मोजां नुदों आं नै पार्पलखौ लानि आङो गस्ला होरि फानजोबदो नोंखिजा कुर्ति होरि दंलाबायो आरोना इखिनिया सब गस्लानि आरो इफोरो जि जोमनि ओमफ्राय नोंखिजा नै सारि एरि फाननाय थांसैना सिगांखै दावखोदो आनाया दे मोजांथार नुदों लानोसै नामा मबाइल कभार नायनो फैलायबाय नै लोगोफोर जोंहा दा कफि लोंलायनोसै टिक्लिप जाजा कफि लोंसै जोङो दा मेलायाव हाबफैबाय जोङो भेलपुरि पापरि नैनो भेलपुरि मा नुयो इसोरो नेक्स्टआ डेन्स जादों गथ'फोरनि गेलेग्रा सोरखि मोजां सना आसान माला नै लोगोफोर मोजां मालाय पानिपुरि जानो नागिरलायबाय जों नै मिठाबान जानो फैलायबाय जोङो लोगोफोर दसे नै फंबाया दङनो बे दङनो फंबाया दासो दसे जानो फैलायबाय जों ओमफ्राय जाखांनानै थांनोसै जों मासो रंगानाय न'खर थांनोसै आरोना जोङो जाखां लोंखां दसे थानानै टाइमाबो जाबाय नालाय ओमफ्राय नायबोलांबाय थादो ससेबाव नुलालाया माबा नुख'लाया मानसिखौनो आं गाहाय नालाय आंखौ लाबाथाय इखौ नुवा इखौ लाबाथाय आंखौ नुबाय मा गाबोजोंसो आंनिखौ Abon sama kan? Kami di mulai. Sama li. Kamu nak menambang sahabat sih? Ini hurdu ba? Pada ini hurdu Kau mulai. hurdu kau nih jas. Kapai? Sahabat di dekat. Ukuran larat. Yang di. Boleh. Amar kan satu kamu. Yang di kamu. Oh. Yang di kita le. Yang di. Abon sa. Kamu pergi. Bukan player. Kamu sebenarnya ya. Oh, sebenarnya lah. Pada tadi yang depan. Coba tuh ada nggak dia? Udah nggak? Jangan. Duh. Recet pilih jadi ini. Baru juga lah, bye. Nah,
मार गोदैखा खिन्थु बेसेबा गोदै होखादों खुगान बुंजोब्बाय आंना एसे लायगोन खामनाय ना Boleh tuh, sok मोनसे बानायनो हरदों मोनसे बानायनो हरदों मैया सुना हरला Boleh lagi sana. माबायदि मोनखोबाय Alhamdulillah ya, kami ini. खामदो Lokalnya kayak itu ya. Ini lagi nih. जादो जादो मोनसे फ्रि दं मोजां नङा टेस्टआ दा बोरैबा मोनलांबाय मोजां नङा टेस्टआ बोरैबा मोनलांबाय दा खुगाखौ दहाय फार्स्ट जानायाव माने गोदै मोजां मोनदोंमोन ओमफ्राय दा एसे बोरैबा मोनलांबाय आरोना टेस्टखौ Wah, bantu kita sih. दाना जोङो थांनो